हाय लोगोफोर, गिबियावनो साफ्रोमखौबो बे समाव आंनि अननाय आरो हामलायनायखौ बे सुंद' लाइभनि गेजेरजों आं साफ्रोमखौबो जासिहरनाय थायो। लोगोसे दिनै आं बे सुंद' लाइभनि गेजेरजों मोनसे जोबोद गोनांथि बिषयखौ आं सावरायनो होननानै सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय खालि जोंनि ख्रिस्टान फोथायारिफोरनि थाखायल'। आं गुबुन जाति बा गुबुन धोरोमनि बिषय दिनै आं बुंनो सानाखै। दिनै आं खालि जोंनि ख्रिस्टान फोथायारिफोरनि थाखायल' बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों। आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नाय आरो आं मा बुंनो सानदों बेखौ नोंथांमोना बुजिनो नाजा। आरो हानायमानि बे भिडिअ'खौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। दिनै आं जे बिषयखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों बे बिषयानो जाबाय पलिटिकेल, राजनितिनि बिषय दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दिनै जोंनि गेजेराव, जोंनि ख्रिस्टान फोथायारिनि गेजेराव राजनितिखौ लानानै जोबोद गोनो गोथोआ दिनै आरो जोबोद गुलाय गुजाया दिनै जागासिनो दङ। आं बुङा जे राजनिति खालामनाङा होननानै, राजनिति खालाम, नाथाय माब्रै बिब्लिकेलि। आंबो राजनितिखौ सापर्ट खालामो, आंबो राजनितिखौ मोजां मोनो। जोङो राजनिति गेलेनांगौ, नाथाय माबोरै? दिनै जोंनि ख्रिस्टान फोथायारिफ्रा दिनै राजनितिआव हाबनानै जोबोद गोनो गोथो, जोबोद गुलाय गुजाया दिनै जानानै फैदों। दिनै गंसे मण्डलियावनो दिनै बियो एनडिएफ, बियो बिपिएफ, बियो एबसु, बियो इउपिएल, गंसे न'खरावनो, गंसे समाजावनो, गंसे मण्डलियावनो गावजों गाव बिदा फंबाय दिनै ख्रिस्टान समाजाव, आं गुबुनखौ बुङाखै, ख्रिस्टान समाजाव गंसे मण्डलियावनो सोरबा न'खराव इउपिपिएल सापर्ट खालामो, सोरबा न'खरा बिपिएफखौ सापर्ट खालामो। दिनै आं सोरबा बिपिएफखौ सापर्ट खालामनांगौ, सोरबा इउपिपिएलखौ सापर्ट खालामनांगौ होननानै बुङाखै। नोंथाङा जायखौ मोजां मोनो बेखौनो सापर्ट हो, सापर्ट खालाम, बिथांनोनो नोंथाङा भट हो। आं सोरनि फारसे बुंदों? ख्रिस्टानफोरनि फारसे बुंदों। नोंथाङा इउपिपिएलखौ सापर्ट खालामोबा सापर्ट खालाम, नोंथाङा बिपिएफखौ सापर्ट खालामोबा सापर्ट खालाम, बेवहाय जेबो गोरोन्थि गैया। नाथाय दिनै गोरोन्थिया मा जादों? दिनै जोंनि गोबां ख्रिस्टानफ्रा इमोसनेलि ख्रिस्टान, भाबना एकदम आंनि पार्टिखौ ओरैबायदि बुंदों, प्रमद बर'खौ ओरैबायदि बुंदों, हाग्रामाखौ ओरैबायदि बुंदों, सोरबा प्रमिलाखौ ओरैबायदि बुंदों। दिनै जोंनि ख्रिस्टान समाजाव मा जाना दं? गुलाय गुजाय, कनफिउजन। बेखायनो दिनै आं बुंदों इमोसनेल ख्रिस्टान दाजा, इमोसनेल ख्रिस्टान। जायफ्रा बे भिडिअखौ नायगोन नोंथांमोना मोजाङै बिजिरना नाय। नोंथाङा जास्ट नुनायावल' ख्रिस्टान ना ओरैनो भाबनानिल' ख्रिस्टान, ना नोंथाङा थारैनो जिसुखौ सिनायमारदों जे जिसुआ सोर? आं मानो जिसुखौ दिनै फोथायदों? जिसुखौ फोथायनायनिफ्राय आंनि लाइफआ माबोरै चेन्ज जादों? दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमबो साननानै नाय। आं सोरबा इउपिपिएलनि बेरेखा नङा, आं सोरबा बिपिएफनि बेरेखा नङा, आं सोरबा एबसुनि बेरेखा नङा। जों साफ्रोमबो बर', जों साफ्रोमबो बिदा फंबाय, जों साफ्रोमबो इसोरनि फिसा। नाथाय जायबायदि ख्रिस्टानफ्रा इमोसनेलि, जायबायदि ख्रिस्टानफ्रा प्रमदनि माबा मोनसे बुङोब्ला बिराद रागा जायो, सोरबा हाग्रामानि माबा मोनसे बुङोब्ला बिराद रागा जायो, इमोसनेलि ख्रिस्टानफोरनि फारसे दिनै आं बे बाथ्राखौ बुंदों। नोंथाङा सोरबा पार्टिनि थाखाय नोंदि ख्रिस्टान, नोंदि इसोरखौ मिथिगौ, नोंदि बासायजाबाय, नोंदि इसोरनि फिसा जाबाय, बेखौ नोंथाङा दाबाव। दिनै जायबायदि ख्रिस्टानफ्रा गाव गावनि पार्टिखौ सापर्ट खालामनायनि थाखाय दिनै मिडियायाव, फेसबुकआव, गामियाव अरज्लायलायो, सानदेखालि चार्चआव थाङो, हालेलुया प्रेज द लर्ड बुङो, मोदैयाव मेगन गयो, इसोरखौ गाबज्रियो, नाथाय गिर्जानिफ्राय जेब्ला ओंखारो तु तु मे मे, नों आं अरलायलायो। दिनै मिडियायाव मा नायनो? दिनै
खृष्टानफोरनि आखलखौ बियो BPF बियो UPL बियो माबा बियो सयथा दिनै जोंनि खृष्टान समाजाव मा जालायदों गावजों गावनो दिनै थोरसि गंसेयाव जालायलायनाय दिनै गावजों गावनो सिनायलायनाय गावजोंनो बिदा फंबाय मानसिफ्रा दिनै मा जादों गावजों गाव सुथुर जालायदों आरो बे भिडिअखौ नायग्रा खृष्टानफ्रा जुदि नोंथाङा बाइबेल फरायाब्ला बेहाय नेगेटिभ कमेन्ट दाहो आं बुंखादों आं जि बाथ्रा बुंगोन नोंथाङा बेखौ जुदि कमेन्ट होनोब्ला नोंथाङा बाइबेलनिफ्राय कोट खालामनानै कमेन्ट हो नेगेटिभ जुदि नोंथाङा जुदि आंनि बाथ्रायाव नेगेटिभ मोनदोंब्ला बाइबेलनिफ्राय कोट खालामना नोंथाङा आंनो खोन्था नोंथाङा जुदि बाइबेल फरायाब्ला नामावल' खृष्टानबा नोंथाङा बेवहाय फैनानै कमेन्ट्स दाहो दिनै आं मा बाथ्राखौ बुंदों दिनै जोंनि गोबां खृष्टानफ्रा सोरबा गाव गावनि सापर्ट खालामनाय पार्टिखौ लानानै मा खालामो दिनै शेयार खालामो फेसबुकआव अरज्लायलायो मिडियाआव अरज्लायलायो नाथाय बैसोरो जायफ्रा बेफोरबायदि अरज्लायलायो बैफोर खृष्टाना दिनै इसोरनि फारसे मोनसेबो बोसोन दिनै शेयार खालामा मिडियायाव मोनसेबो इसोरनि बागै दिनै इसोरनि भिडिअखौ मा खालामा फेसबुकआव शेयार खालामा गाव गावनि लोगोसिम शेयार खालामा इसोरनि फारसे डिसकासन खालामा नाथाय जुदि पलिटिकेलनि बागै जुदि सोरबा माबा मोनसे बुङोब्ला दिनै मिडियायाव अरज्लायलायो मानो नोंथाङा बावबाय नामा नोंथाङा सोर जायजों दि नोङो अरज्लायलायदों बैयो सोर नोंथाङा सिनायगौ ना मण्डलियावल' गिर्जायावल' हालेलुया प्रेज द लर्ड होननानै गाबख्रावनानै जेबो जाया नों आंनि अरिजिनेल लाइफ स्टाइला माफोरबायदि बेनि सायावसो डिपेन्ड खालामो जों सोर आरो जुदि नोंथांमोना जुदि बेखौ नायग्राफ्रा जुदि मण्डलिनि जुदि लिडार बा पास्टर बा नोंथांमोना बेखौबो आन्दाज नाय जे जोंनि मण्डलियाव सोर साबैसेया अबे लामाजों थांगासिनो दं आंनि आन्दाराव थानाय मानसिफ्रा दिनै गथ' गथायफ्रा बबे लामाजों थांगासिनो दङ नोंथाङा जुदि पास्टर बा एभेन्जेलिस्ट बा नोंथाङा जुदि टिम सलायग्राबा नोंथाङा दिनै साननानै नाय दिनै जोंनि फोथायारिफ्रा बबेजों थांना बबे लामाजों बेकस्लाइड जादों आन्दायदों इमोशनेल दाजा आरो बुंबावदों आं इमोशनेल दाजा जुदि नोंथाङा गावखौनो खृष्टान होननानै लायोबा गावखौनो उद्धार मोननाय मानसि होननानै जुदि बुंना लायोब्ला बाइबेला मा बुङो बेखौ नोंथाङा नाय आंनि पार्टिखौ ओरैबायदि बुंदों आंनि पार्टिखौ ओरैबायदि बुंदों उमुक थुमुकआ प्रमदखौ ओरै बुंदों हाग्रामाखौ ओरै बुंदों होननानै नोंथाङा अरज्लायनो नाङा आं रावनिबो पार्टिखौ गाज्रि बुङा आं बयखौबो सापर्ट होयो जों साफ्रोमबो इसोरनि फिसा आरो जों साफ्रोमबो बिदा फंबाय नाथाय बाथ्राया बेसो जे जोङो दिनै गावजों गाव दिनै मा जालायदों सुथुर जालायदों सुथुरखौ जों सिनायनो हायाखै नोंथाङा जुदि खृष्टानब्ला नोंथाङा मिथिनांगौ जे जोंनि सुथुरा सोर प्रमद बर'आ जोंनि सुथुर नङा हाग्रामाया जोंनि सुथुर नङा एबसुआ जोंनि सुथुर नङा जोंनि सुथुरा सोर जोंनि सुथुरानो जाहैबाय आं नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय खोन्थानो सानदों नोंथांनाव जुदि बाइबेल दङब्ला नोंथाङा जुदि खृष्टानब्ला नोंथाङा जुदि बाइबेलखौ फल' खालामोब्ला नोंथाङा आंजों लोगोसे दा दिहुनना नाय आरो आं बारे बारे बुंबावदों आं बे भिडिअखौ बैसोर खृष्टानफोरनि थाखायल' बानायदों जायफ्रा दिनै फेसबुक मिडियायाव फैनानै अरज्लायलायो गावजों गाव आंनि पार्टिखौ ओरैबायदि बुंदों आंनि पार्टिखौ ओरैबायदि बुंदों होननानै आरो हानायमानि बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम हानायमानि शेयार खालाम दिनै जोंनि खृष्टानफ्रा बाइबेल फराया नामावल' खृष्टान बेखायनो दिनै जोंनि सुथुरा सोर बेखौ मिथि मोना गावजों गाव अरज्लायलायगासिनो दङ जोंनि सुथुरा सोर बेखौनो मिथिया दिनै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे जोंनि सुथुरा सोर बाइबेला सोरखौ जोंनि सुथुर होननानै बुङो नोंथांनाव जुदि बाइबेल दङब्ला नोंथाङा आंजों लोगोसे बाइबेलखौ खुलिनानै नाय जोंनि सुथुरा सोर एफेसियान्स 6 12 बालाबाव लिरनाय दङ नोंथांमोना नाय एफेसियान्स 6 बालाबनि 12 सिरियाव लिरनाय दङ मानोना जोंनि दावहा नांनाया मानसिजों नङा खोनासं मोजाङै आरो आं बुंबावो हानायमानि बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम जोंनि दावहा नांनाया मा नङा होनदों मानसिजों नङा होननानै बुंदों नाथाय बेंनायफोरजों बोलोफोरजों बे खोमसि संसारनि बिगबाफोरजों सोरगोनि गाज्रि जिउफोरजोंसो होनदों सोरगोनि गाज्रि जिउफोरजों खोमसिनि मालिकजों सैतानजोंसो होननानै बुंदों दिनै जोंनि खृष्टानफ्रा जोंनि सुथुरा सोर बेखौ मिथि मोनला सोरबा बुङो प्रमदा जोंनि सुथुर सोरबा बुङो हाग्रामाया जोंनि सुथुर सोरबा बुङो इउपिपिएलआ जोंनि सुथुर आरे बाबा
बिब्लिकेलि सानना नाय नोंथाङा जुदि खृष्टानब्ला नोंथाङा बाइबेलखौ बिजिरना नाय बाइबेला मा बुङो इमोशनेल जानानै नोंथाङा फेसबुकआव अबा मिडियायाव अरज्लायनाङा आरो जायफ्रा दिनै पलिटिकेलनि बागै दिनै भिडिअ शेयार खालामो दिनै अरज्लायलायो बिसोरनाव आं सोंनो सानो नोंथाङा मोनबेसे गस्पेल शेयार खालामो दासिमहालागै नोंथाङा बेसेबां इसोरनि बोसोनखौ शेयार खालामो फेसबुकआव फैनानै मिडियायाव फैनानै एथबां पलिटिकेलनि बागै अरज्लायलायो आं बुंबावो आं पलिटिकेलनि बागै एगेन्स्ट नङा आं पलिटिकेल मोजां मोनो आं पलिटिकेल सापर्ट खालामो जाय बायदिफ्रा अरज्लायलायो पलिटिकेलनि बागै शेयार खालामो दावराव जालायो आं बिसोरनाव सोंनो सानदों नोंथाङा मोनबेसे इसोरनि बागै दिनै शेयार खालामो इसोरनि बोसोनखौ मोनबेसे शेयार खालामो पलिटिकेलनि बुंबाथ' बाबरे एकदमबारे गरम जायो नोंथाङा सानना नाय बाइबेला बुंदों जे जोंनि दावहाया मानसिफोरजों नङा जोंनि सुथुरा मानसि नङा जोंनि सुथुरा जाहैबाय सैतान खोमसिनि मालिक जे नख्राङाव दङ बियो बेसो जोंनि सुथुरा दिनै मानसिफ्रा सानना लायो मा सोरबा इउपिपिएल बुङा है बे आंनि सुथुर सोरबा हाग्रामा बुंब्ला बे आंनि सुथुर दिनै बिदिनो गाव गावजोंनो एना एनि गाव गावजोंनो दावराव दावसि दिनै बिनिफ्राय मा जादों मिथिदों नोंसोरो दिनै बिनिफ्राय जोंनि खृष्टान समाजा मा जादों गुबुंले जादों दिनै बदनाम जादों दिनै गुबुन धोरोमनि मानसिफ्रा दिनै बुंदों जे खृष्टानफोरनि गेजेराव बेफोरबायदि अरलायलायनाय दङ बेफोरबायदि खौसेथि गैया दावराव दावसि दङ दिनै बेफोरबायदिनि गेजेरजों जोंनि खृष्टान समाजा बदनाम जादों साननानै नाय इमोशनेल दाजा आं बुंबाय आरोबाव इमोशनेल दाजा नोंथाङा बोसोनखौ माबा खालामना नाय मा बुंदों बोसोनाव गोबां दिननिफ्रायनो नुबोगासिनो दं दिनै जोंनि खृष्टानफोरनि गेजेराव फेसबुक खुलिबानो मिडियायाव नायबानो दिनै अरज्लायलायनाय खृष्टानफोरनि गेजेराव साननानै नाय मा बाथ्रा बुंदों दिनै जोंनि खृष्टानफोरनि गेजेराव गावजों गाव अरज्लायलायनायनि गेजेराव गावजों गाव मा जालायदों खौसेथि गैयै जालायदों दिनै गावजों गाव सुथुर जालायदों खौसेथि गैयैनि जाहोनाव मा जादों मिथिबाय जोंनि बर' समाजावथ' दिनै खौसेथि गैखायानो दिनै खौसेथि गैयिनि थाखाय लोरबां जादों गुबुनफ्रा नारसिनो जायगा मोनदों दिनै जोंनि खृष्टान समाजावबो गावजों गाव खौसेथि गैयिनि थाखाय मा जादों लोरबां जालांदों खृष्टान समाजा गावजों गाव सुथुर जालायदों नोंथांमोना मिथिगौना नोंथांमोना जुदि डिस्काभारि नायोब्ला नोंथांमोना मिथि मोनगोन डिस्काभारियाव माबोरै हान्टिं खालामो सिंह बा मोसाया बिसोरो बबेबा जिब जुनारखौ हान्टिं खालामनायनि सिगां बेखौ एटेक खालामनायनि सिगां मा खालामो बिसोरो बै टीमनिफ्राय बिसोरखौ मा खालामो गोजान खालामो आलादा खालामो बेनि उनावसो बिसोरखौ टीमनिफ्राय आलादा खालामनानै बिसोरखौ एटेक खालामनाय जायो मानो होनब्ला जेब्ला टीमाव थायो जेब्ला खौसेयाव थायो अब्ला बिसोर मा जायो स्ट्रं जायो रावबो बिसोरखौ एटेक खालामनो हाया दिनै जोंनि खृष्टान समाजावबो बेफोरबायदिनो जादों दिनै जोंनि खृष्टान समाजाव गावजों गाव एना एनि जालायनानैनो मोनसे टीमनिफ्रायनो दिनै गावस्रालायनाया जादों गावजों गाव मुगैलायनाया ओंखारदों दिनै गावजों गाव नासयलायनाया ओंखारदों तु मे जालायदों अब्ला बिनिफ्राय मा जादों मिथिगौ नोंथांमोना दिनै बिनिफ्राय खृष्टान समाजा मा जादों लोरबां जादों मोनसे न'खरावनो दावराव दावसि जालायदों मोनसे गामियावनो दावराव दावसि जालायदों मोनसे मण्डलियावनो दावराव दावसि जालायदों बिनिफ्राय दिनै खृष्टान समाजा लोरबां जादों बदनाम जादों बेखौ मिथिना ला आरो बुंबावो आं जायफ्रा नेगेटिभ कमेन्ट होनो बिसोरो बाइबेलखौ मोजां स्टाडि खालामनानै कमेन्ट हो आरो नोंथांमोननो फोरमायनो सानदों आं बाइबेला मा बुङो बाइबेला बुङो मा गावजों गाव अनज्लायनानै थानायनि बाथ्राखौ बुंदों जेसेबांखि जोंनि सुथुरा गिदिर जाया मानो जिसु ख्रिस्टआ माफोरबायदि आरज खालामदों मिथिबाय कालभारि क्रुसाव जेब्ला बियो लास्ट टाइमाव जेब्ला बियो क्रुसाव दंमोन बियो बुंदों मा आफा बिसोरनि दायखौ खेमा हो मानोना बिसोरो मिथिया मा खालामदों एथबां गिदिर दायनिगिरिखौ दिनै इसोरा बिसोरनि फारसे खेमा होनो थाखाय आरज खालामदों नाथाय जोंनि गेजेराव दिनै हाग्रामाखौ ओरैबायदि बुंदों माबाखौ इउपिपिएलखौ ओरैबायदि बुंदों आरे इउपिपिएलआ देरसिन जाखो ना नोंनि इसोरा देरसिन जाखो नोंनि फेटआ देरसिन जाखो ना बबेबा पार्टिया देरसिन जाखो नों सानना नाय सोर देरसिन नोंनि थाखाय दिनै बेकस्लाइड जादों खृष्टानफ्रा दिनै आन्दायलांदों
सैतानाबो बेखौनो हास्थायो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव मोनसे चार्चआवनो माखौ नायो सैताना गावज्लायनायखौ नायो दिनै बेनो जागासिनो दङ मण्डलियाव जोंनि ख्रिस्टान समाजाव नाथाय खायसे ख्रिस्टानफ्रा बाइबेलखौथ' फरायखायानो मिथियानो बाइबेला मा बुंदों दिनै एकदमबारे फैनानै अरज्लायलायो सोरबा माबा मोनसे बुङोब्ला दिनै एकदमबारे मा नायनो अरज्लायलायनायखौ नाथाय जुदि इसोरनि फारसे बुङोब्ला जेबोखौनो बुङा बेफोरबायदि ख्रिस्टान दानि ख्रिस्टानफोरा बेखायनो आं बुंदों सिरियासै नोंथांमोना पलिटिकेलखौ सापर्ट खालाम नोंथाङा जुदि सोरखौबा मोजां मोनोब्ला सापर्ट खालाम नाथाय बेफोरबायदि मिडियायाव फैनानै अरज्लायलायनाया जोंनि थाखाय मोजां नङा बयहाबो मोन्थाय दं सापर्ट खालामनायनि नोंहाबो मोन्थाय दं आंहाबो मोन्थाय दं बेखौ नोङो मिडियायाव फैनानै अरज्लायलायनानै दावराव खालामनांगौ गोनांथि गैया आं नोंथांमोननि थाखाय फोरमायनो सानदों बाइबेला मा बुङो जोंनि गोबाङा दानो एकदमबारे ओरैबायदि कमेन्ट्स होगोन ना आं मिथिगौ गोबाङानो पलिटिकेलनि बागै बुङोब्लाना एकदमबारे अर नाङो देहायाव अर ओरैबायदि अर नाङो पलिटिकेलनि बाथ्रा बुङोब्लाना नाथाय इसोरनि बाथ्रा बुङोब्ला अराथ' गोजाननि बाथ्रा जेबोआनो गैया खोनासं आं मा फरायना खोन्थानो हादों फार्स्ट जनखौ फराय फार्स्ट जननि 4 अध्याय 7 आरो 8 आव मा बुंदों खोनासं अ अनजाग्राफोर जोङो गावजों गाव अनज्लायनि अ अनजाग्राफोर जोङो गावजों गाव अनज्लायनि मानोना अननाया इसोरनिफ्राय आरो अनग्रा साफ्रोमबो इसोरजों सारि जाबाय अनग्रा साफ्रोमबो इसोरजों सारि जाबाय आरो बियो इसोरखौ मिथिगौ जाय बायदि मानसिफ्रा गावजों गाव अनज्लायलायो गावजों गाव गोरोबलायो बिसोरो इसोरजों सारि जाबाय आरो बिसोरो इसोरनिफ्राय होननानै बुंदों अनिया इसोरखौ मिथिया मानोना इसोरा अननाय आरो आं नोंथांमोननो फोरमायबावनो सानदों फार्स्ट पिटारनि 4 बालाबनि 8 सिरियाव बुंदोङो खोनासं मोजाङै जायफ्रा फेसबुकआव फैनानै अरज्लायबाय थायोना जे एकदमबारे नोङो बिराद देखायदों बाइबेलनिफ्राय ओरैबायदि बुंदोङो नोंथांना गोरोन्थि नोंथाङा ओरैबायदि बुंदोङो गावखौनो दिन्थिनो नागिरदों नोंथाङा बाइबेलखौ मोजां स्टाडि खालामग्रो इमोशनेल दाजा आं बिराद मोजां बाथ्राखौ बुंदों दिनै आं बे लाइभआव फैनानै सोरनिबा थाखाय बुजायनांगौ गोनांथि गैया नोंथांनि मोजांनि थाखायसो बुजायदों आं दिनै सोरखौबा आं टाइम स्पेन्ड खालामनानै टाइम बाहायनानै बुजायनांगौ गोनांथि गैया जों गासैबो बिदा फंबाय आरो बुजायनांगौ खामानिया आंनि आरो बे बुजायनायखौ आं नोंथांनि थाखायसो बुजायदों सोरनि मोजां जागोन खोनासं आरो बाइबेला मा बुंदों 4 8 आव बुंदों फार्स्ट पिटार बेवहाय बुंदों मा गासैनिख्रुइ बांसिन नोंसोरो गावजों गाव अनखो थारज्लाय मानोना अननाया गोबां पापफोरखौ नागारज्लायो खोनादों मा बुंदों गासैनिख्रुइ बांसिन नोंसोरो गावजों गाव अनखो थारज्लाय मानोना अननाया गोबां पापफोरखौ नागारज्लायो जोङो गावजों गाव अनज्लायनो खोन्थादों बाइबेला सासे मानसियाथ' ओरैबायदि कमेन्ट्स होफैदों बापरे बिथाङा जे सुथुरबो थानांगौनो जोंनि गेजेराव ओरैबायदि माने बबे बाइबेलनिफ्राय मोननानै जे मा बुंखां हमना मोना बाइबेला बुंदोंआ जोंनि जे सुथुर बेसेबांखि सुथुर जाया मानो जेसेबांखि गेदेर सुथुर जाया मानो बाइबेला बुंदों बेखौ खेमा होनो थाखाय बेखौ अननो थाखाय बुंदों आरो मोनसे सिरिखौ फरायबावनो खोन्थादों बे सिरियाथ' बिराद गोनांथि नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायग्राया जुदि जिसु ख्रिस्टखौ फल' खालामोब्ला आं जुदि ख्रिस्टान होननानै बुङोब्ला नोंथांमोना बे बोसोनखौ मोजां खोनासं मा बुंदों बेवहाय आरो नोंथांनि थाखाय माया गोनांथि बेखौ नोंथाङा सानना नाय ओरैनो गोब्रामलाबायबा जाया खोनासं मा बुंदों बेवहाय जननि 13 बालाबनि 34 आरो 35 पदआव मा बुंदों खोनासं जननि गस्पेल अफ जन 13 नि 34 आरो 35
दा आङो नोंसोरनो मोनसे गोदान रदायखौ होयो। दा आङो नोंसोरनो मोनसे गोदान रदायखौ होयो। जिसु ख्रिस्टआ बुंदों, नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो। नोंसोरो गावजों गाव अनज्लायदो। नोंसोरहा गावजों गाव अनज्लायनाय दंब्ला, मोजाङै खोनासं, नोंसोरहा गावजों गाव अनज्लायनाय दंब्ला बेजोंनो बयबो मिथिगोन नोंसोरो आंनि सेला होननानै। नोंसोरा जुदि गावजों गाव अनज्लायनाय दङब्ला बेजोंनो मिथिगोन नोंसोरो आंनि सेला होननानै। नाथाय दिनै फेसबुकआव, मिडियायाव मा जालायगासिनो दं? सोरबा बिपिएफखौ बुङोब्ला एकदम सिंह, सोरबा इउपिपिएलखौ बुङोब्ला एकदम ओरैबायदि जागोन ना, एकदम बाइबेला मा बुङो बेखौथ' जेबो ध्यानखौनो लायाला। बाइबेला बुंदों गावजों गाव अनज्लायलायनो, गावजों गाव खेमा होलायनो, गावजों गाव गोरोबलायनो बुंदों। बेवहाय बुंदों नोंसोरहा जुदि गावजों गाव अनज्लायनाय दङब्ला बेजोंनो मिथिगोन नोंसोर आंनि सेला होननानै। बेखायनो लोगोफोर बुजि, बाइबेला मा बुंदों आरो आं मा लामाजों थाबायदों, सोरो जोंनि थाखाय इम्परटेन्ट। बुंबावदों आं दिनै जे सापर्ट खालाम, पलिटिकेल गेले, नाथाय बेखौ नोजोर हो जे आंनि थाखाय सोर इम्परटेन्टसिन, पलिटिकेल ना इसोर? बाइबेला बुंदों जे जोङो गावजों गाव जुदि अनज्लायनाय दङब्ला बेजोंनो जोङो मिथिगोन जे जोङो इसोरनि मा होननानै, इसोरनि सेला होननानै, जिसु ख्रिस्टनि सेला होननानै। आरोबाव आं खनसे बुंबावनो सानो, दिनै जोंनि बेफोरबायदि अरज्लायनाय, बेफोरबायदि दावराव दावसि जालायनाय, गावलायनायनि थाखाय दिनै मा जादों, जोंनि खृष्टान समाजा बदनाम जादों आरो खृष्टान समाजनि गेजेरावनो लोरबांथिया नुजादों। बाइबेला बुंदों मा, गावनि सुथुरखौ, नोंनि सुथुरखौ खेमा हो, बोर हो होननानै बुंदों। दिनै आं नोंथांमोननो मोनसे फरायबावना दिन्थिथारबावनोसै आरोबाव। मत्थाइनि 5 बालाबनि 44 सिरिखौ नाय। मत्थाइ 5 बालाबनि 44 सिरियाव मा बुंदों? जिसु ख्रिस्टआ बुंदों मा, जे अन्थाय आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गाव गावनि बिसारुफोरखौ अन। गाव गावनि बिसारुफोरखौ अन, गाव गावनि सुथुरखौ अन। नाथाय दिनै मा जालायदों? दिनै सोरबा इउपिपिएलनि माबा बुङोब्ला बियो आंनि सुथुर। दिनै सोरबा बिपिएफखौ बुङोब्ला आंनि सुथुर ना? बे मा बुंदों बाइबेला? बाइबेला बुंदों मा बुंदों? अन्थाय आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गाव गावनि बिसारुखौ अन। नोंसोरखौ सावहोग्राफोरखौ बोर हो। नोंसोरखौ मुगैग्राफोरनि लागै मोजां खालाम आरो नोंसोरनि सायाव गाज्रि खालामग्रा आरो नोंसोरखौ होसोग्राफोरनि लागै आरज खालाम। दिनै साबैसे आरज खालामो? आं सोंनो सानो, साबैसे आरज खालामो? एथबांदि जिसु जिसु होननानै बुङो गिर्जायाव थांनानै, दिनै हालेलुया होननानै बुङो, गावखौदि खृष्टान होननानै बुङो, साबैसे आरज खालामो? सोंनो आं, साबैसे आरज खालामो बै पार्टिनि थाखाय? नोंथाङा जुदि मिथिगौब्ला, इसोरा आंनि आरज खालामनायखौ मिथिगौ, खोनासङो, नोंथाङा जुदि फोथायोब्ला जे गासैबो इसोरनि आखायाव दंजोबो होननानै, दिनै मानो अरलायलायदों? दिनै गासैबो संसाराव जानाय मानि इसोरनि इस्सा बायदि जायो। अब्ला जुदि नोंथाङा बेखौ मिथियोब्ला नोंथांनि खामानिया मा? नोंथांनि खामानिया खेमा होनाय, अरज्लायनाय नङा। नोंथांनि खामानिया जाहैबाय बिनि थाखाय आरज खालामनाय। नोंथाङा आरज खालामो ने? साननानै नाय बाथ्राखौ। दिनै मा होनदों बाइबेला? सासे खृष्टान जानायलाय दिनै जोंनि मेजारमेन्टआ बाइबेलनि सायाव जानांगौ। बाइबेलनि सायाव। सोरबा लिडारा मा बुंदों बिनि सायाव नङा। आं रावनिबो लिडारनि बेरेखा नङा। दिनै जोङो सासे खृष्टान जानायलाय दिनै जोंनि मेजारमेन्ट, जोंनि सुनाय जखाया बाइबेलनिफ्राय जानो नांगौ। बाइबेला मा बुंदों बिनि सायावसो जानो नांगौ। सोरबा लिडारा माबा बुङोब्ला बेजोंनो नंमारगौ होनना थु होनना थांग्रा दाजा। दिनै बिदिनो बाइबेलखौथ' नायखायानो, बाइबेलखौथ' फरायखायानो, बाइबेलाव मा बुंदों जेबोखौनो मिथिखायानो। सोरबा लिडारा बुंदोंब्ला थु, सोरबा लिडारा बुंदोंब्ला थु। बाथ्राखौ सानना नाय एसे, मा जागासिनो दं दिनै जोंनि खृष्टान समाजाव। आरो आं मोनसे बाथ्राखौ लास्टाव बुंनो सानो,
जाय बायदि मानसिफ्रा दिनै सोरनिबा फारसे सुथुर जालायगासिनो दङ, जाय बायदि मानसिफ्रा दिनै गावनि सुथुरखौ खेमा होनो थाखाय रेडि गैया, जाय बायदि मानसिफ्रा दिनै गावनि सुथुरखौ खेमा होलायनो राजि गैया, बिनि थाखाय बिजों गोरोबलायनो अनज्लायना थानो गोसो गैया, आं दिनै आरोबाव खनसेबाव बुंबावदों, बिसोरो प्रेयार खालामना जेबो लाब गैया। दिनै बे बाथ्राखौ लाना गोबां मानसिया दिनै नेगेटिभ कमेन्ट होगोन, आं मिथिगौ आरो होखादोंबो। मा बुंदों आङो? जाय बायदि मानसिफ्रा गावनि सुथुरखौ मा खालामा? खेमा होआ, गावनि सुथुरजों अनज्लायनानै थानो रोङा, सोरनिबा मानसिनि फारसे जाय बायदि मानसिया सुथुर जाना दङ, जेसेबांखि गिदिर सुथुर जाया मानो, जुदि बे मानसिया गावनि सुथुरखौ जुदि खेमा होआब्लासिनो जुदि बियो आरज खालामगासिनो दङब्ला, दिनै आं बुंदों नोंथांनो, नोंथाङा आरज दा खालाम, नोंथांनि आरज खालामनाया ओरैनो टाइमसो लस। मानो होनोब्ला बाइबेला बुंदों मत्ताइनि 6 बालाबनि 14 आरो 15 सिरियाव मा बुंदों खोनासं मोजां। ओरैनो फांफुं ओरैनो गोजौआवनो बुंलाबायबा जाया। बाइबेला मा बुंदों बेखौ मोजां खोनासंग्रो। बाइबेलाव बुंदों मा? 6 बालाबनि 14 आरो 15 सिरियाव मा बुंदों? नोंसोरो मानसिफोरनो बिसोरनि दायफोरखौ खेमा होब्ला नोंसोरनि सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनो खेमा होगोन। आन्थाय नोंसोरो मानसिफोरनो खेमा होआब्ला नोंसोरनि बिफायाबो नोंसोरनि दायफोरखौ खेमा होनाय नङा। बेनो कनफार्म। नोंथाङा जुदि सोरखौबा खेमा होआब्ला नोंथांनि आरजखौ इसोरा माबोरै खोनासंनो? सोरबा बुंगोन दावहाया बिराद धोरोमिया दिन्थिदों, सोरबा बुंगोन एकदमबारे दावहाया गावखौनो बिराद दिन्थिदों। दहाय खायसे मानसिफ्रा कमेन्ट होदों, ख्रिस्टानफ्रानो कमेन्ट होदों। बाइबेला मा बुङो बेखौ मोजां मिथिग्रो। आरो ख्रिस्टान मानसिनि थाखाय बाइबेलानो मोनसे मेजारमेन्ट। बेवहाय बुंदों जुदि नोंथाङा जुदि गावनि सुथुरखौ खेमा होयोब्ला, जेरै इसोरा जोंनो खेमा होब्ला जोंखौ अनबाय, आरो इसोरा जोंखौ फोरमायदों जे जोङो गावजों गाव अनज्लाय, गावजों गाव मा खालामनांगौ? खेमा होज्लायनांगौ। जुदि सोरबा गावनि सुथुरखौ खेमा होआब्ला आंबो बिनि दायखौ खेमा होनाय नङा। जायहा खेमा मोनाखै बिसोरनि प्रार्थनाखौ इसोरा खोनासङा, बिसोरनि आरजनि फिननायखौ इसोरा होआ। बेखायनो आं बुंदों जे बिसोरबायदि मानसिया दिनै प्रार्थना खालामनानै जेबो लाब गैया। बिसोरनि प्रार्थना खालामनाया ओरैनो टाइम लसल'। आरो गोबाङा बुंगोन दावहाया मोनसेबो पाप खालामा नामा? मानसिया मोनसे पाप खालामा नामा? आं बे बाथ्राखौ बुङाखै। पाप खालामो बयबो, खिन्थु जाय बायदि मानसिया पापखौ सिखोमानो नाजायो, पापखौ सिमान लाया, पापनिजोंनो जिउ खुंनो नाजायो, आं बिसोरनि फारसेसो बुंदों। बोसोन बिजाबा बुंदों जाय बायदि मानसिफ्रा गावनि दायखौ सिमान लाया आरो बेखौ नागारा, इसोरा बिसोरखौ मा खालामनाय नङा? नों अननाय नङा, बिसोरनि फारसे ब्लेसिं खालामनाय नङा। बे बाथ्राखौनो बेवहाय बुंदों जिसु ख्रिस्टआ। जुदि नोङो गावनि सुथुरखौ खेमा होआब्ला आंबो नोंखौ खेमा होनाय नङा। जुदि नोङो बा आङो सोरबा मानसिया जुदि इसोरनिफ्राय खेमा मोनाब्ला बिनि प्रार्थनाया माब्लाबाबो इसोरजों एक्सेप्ट खालामजानाय नङा। बाइबेलखौ मोजाङै बुजिग्रो। दिनै आं बारे बारे बुङो जों इसोरनि फिसा। पलिटिकेल गेले, सोरखौबा सापर्ट खालाम, नाथाय माबोरै? बिब्लिकेलि। सोरखौबा पलिटिकेलखौ सापर्ट खालामनाया गाज्रि नङा, सुथुर नङा, खालाम। खिन्थु माबोरै? नोङो बाइबेलखौ नाय, बाइबेला मा बुङो, इसोरनि बोसोना मा बुङो, जोंनि सुथुरा सोर, जों गावजों गाव सुथुर जालायनायनिफ्राय मा जागोन बेखौ सानना नायग्रो। अके? आसा खालामो नोंथांमोना दिनै आं जे बुजायनो सानदों बेखौ मिथिबाय होननानै, आरो हानाय मानि बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनो, जाहाथे जोंनि गोबां ख्रिस्टान जोंनि फोथायारिफोरनिसिम बे भिडिअ मोनहैनो हायो आरो बिसोरो बुजिनो हायो। आरो लास्टआव आं बेखौनो बुंगोन, इमोशनेल ख्रिस्टान दाजा, भाबनायाव डिसिजन दाला। अके? अराय सम जों आरज खालामगासिनो दङ जाहाथे जोंनि बड'लेण्डआव गावजों गाव मोनसे गोरोबथाया फैयो, गावजों गाव मोनसे अनज्लायनाया फैयो। इसोरा बे बोसोरनि गेजेरजों साफ्रोमखौबो बोर होथोंसै।